फिन दंफैयो आंनि बे लावख्रिगुरि गामिनि गुबुन सासे आइ न' मोननाय बेनिफिसारिनि न'आवहाय गिबियाव आं नैबे आदानि मुंखौ मिथिना लानो लुबैबाय बिरखां मुसाहारि दा नोंथांनि नैबे न'आ मा जाहोननि थाखाय कमप्लिट जायाखै दासिमबो मा जाहोननि माने बे न'आ 2022निमोन जेन'बा बे 22नियाव जेसेबां मानि फैसामोन जोङो फार्स्ट किस्ति हिसाबै जोङो 32,500 मोन्दोंमोन दा 32,500खौबो जोङो हरजोबदों आरो बिनि उनाव नेक्स्टआव जोङो सेकेन्ड किस्ति हिसाबै आङो 48,500 मोन्दोंमोन 48,000 हरनाय जादों 500आ बेंकआवनो थादों आरो दा बेखिनि ओमफ्राय आङो भाइस चेयारमेननो हरजोबदोंमोन दा भाइस चेयारमेन बिथाङा गावनो लुनानै होगोन होननानै दायथ' लादोंमोन दा बिथाङा थांनायाव एसे इलिगेल जानानै बिथाङा जेल जादोंमोन दा बिनि उनाव चेयारमेन आरो बिडिअ सार बिथांमोनहा जों बानायगोन होनदोंमोन दासिमबो बानायनाय जायाखै आरो बेखिनि दा मा खावलायनो सानगोन जोंनि आंथ' बुंगोन जे बिथांमोननि जि गभर्नमेन्ट जि दायथ' लाग्रा बिथांमोना बेखौ इमिडियेट थाबैनो बानायनांगौ होननानै आङो बुंगोन आरो आं दाख्लैनिफ्रायनो बिडिअ सारखौबो लोगो हमदोंमोन बुंदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन आं एसे थाबैनो बानायगोन होननानै बिथाङा नै दाख्लैसो बावाखै नै बे इथाखौ होफैदों दासिमबो मिस्ट्रिनि आरो जेबो खबर गैया आरो जेबो आं फन खालामबा बिथाङा हमनाय जायाखै आरो दा नुनो मोनबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोना जों दिनैनि बे देवस्रि भिसिडिसिनि सिङाव लावख्रिगुरि गामियाव माखासे आइ न' मोननाय 2022 मायथाइनिनो बिथांमोननि माखासे न'आव हाबबाय दा गोबां दं बेबायदिनो जों गासिखौबो दिन्थिजोबनो हाया दा बे समाव नैबेबायदि बावैसो साननिफ्राय नायबिजिरबाय थादों बनसुनि मोनसे हानजाया बिथांमोननिफ्रायबो आं माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन बिथांमोना फैबाय थानाय समाव माबायदि राहाजों बा माबायदि बेबायदि नायबिजिरनानै मोनहोनाय राहाखौ खालामो आं बे बनसुनि दैदेनगिरिफोरजों एसे मिथिना लागोन बावैसो साननिफ्राय नोंथांमोननि हानजाया बा बनसुनिफ्राय नैबे चिरां जिल्लानि देवस्रि भिसिडिसिनि सिङावहाय माखासे गामिफोरावहाय बे आइ न' इनकमप्लिट जानायखौ नायबिजिरबाय थानाय नुनो मोनो दा दिनैबो नोंथांमोना नैबे लावख्रिगुरि गामियाव दङ माने बिदि नायबिजिरफैदों मा फोरमायगोन सिगाङावनो समनि रादाब चेनेलखौ जों बरायना लाग्रोबाय बनसुनि जानानै जों बावैसो सानसे बा साननैनि सिगां बेबायदिनो माखासे आइ न' इनकमप्लिट बा इरेगुलारिटिस जाबाय थानायखौ आन्दाज मोननानै माखासे बेनिफिसियारिसफ्रा जोंनिसिम कमप्लेन हरबाय कमप्लेन मोननायजों लोगोसे जों दिनैहाय आरोबाव देवस्रि भिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव जों दिनै आरोबाव बेबायदिनो गोबां 10-12थासो न'खौ जों नायगिदिंबाय थारैनो नंमारगौ दुखुनांथाव गोबां बेबायदिनो न'आ दिनै लुफुंजानाय जायाखै जों बेनिफिसियारिफोरजों रायलायनानै जों मिथिनो मोनबाय दि नंगौ माखासे मेम्बार्सफ्रा देवस्रि भिसिडिसिनि मेम्बारफ्रा माखासे दायथ' लानानै जों लुना होगोन होननानै फैसाखौ बेनिफिसियारिनिफ्राय लानानै थांदों माखासे न'आ 2022आवनो फाउन्डेसन जानाय माखासेया बोसोरसे जाबाय माखासेया बोसोरनै जाबाय नाथाय बियो दिनै रियेलाव लुफुंजानाय जायाखै दा मा खावलायनो सानगोन जोंनि खावलायनाया बेनो खम समनि गेजेराव जाय मेम्बारफ्रा दायथ' लादोंमोन जाय चेयारमेनफ्रा दायथ' लादोंमोन लुफुंनो थाखाय बिसोरो जुदि लुफुंनानै होआबा जों बेखौहाय थाबनो बनसुआ आयेननि बेबस्थाखौ लानानै बेखौ थाब लुफुंनायनि बेबस्थाखौ लागोन होननानै जोङो सानो दा बे भिसिडिसिनि बेहाय चेयारमेनाल' बे जाखांनायजों लोब्बा दं होननानै बुंनो सानगोन नामा नोंथांमोना जोङो बेखौहाय थरन्द' जों खालामसिगोन जों बेखौहाय मानि जाहोननि थाखाय न'आ दिनै बिदि जालांखो मानि थाखाय लुफुंजायाखै बेखौहाय जोङो बिडिअ सारनिसिमबो जोङो थांगोन बेजोंबो जोङो सावरायगोन आरो बेजों जुदि जायाबा डिसिनि थ्रुयै जों सिएमसिम जों माखासे बिलाइफोरखौ जों दैथायहरनो गोनां जागोन जुदि लुफुंमाराबा गोजोन्थों